Hi, hello, welcome back to my tips national monogulu subu नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बराबर थाबारो जोंनि गामि बांगालपारायाव उदमारि बैसागु बिदाय फालिथाय आफादनि बानजायनायाव 24थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिनाय जादोंमोन आरो बेवहायनो जोङो फुङावनो गामियारि बायदिसिना गेलेनाय फोरबो लानाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे हारिमुआरि बादायलायनाय जेरै हारसिं मोसानाय क्रिस्टि मोसानाय आरो हानजा मोसानाय बेबायदि लानाय जादोंमोन आरो बेवहायनो जोङो हारिमु बिलिफांखौ मेहेर गोनांसिन खालामनो थाखाय हांख्रायजानाय महरगिरिनि मेथाइनि देंखोबो दंमोन आरो बेवहायनो जोङो हांख्रायनानै लाबोदोंमोन मेथाइ खनगिरि हिसाबै जेसि नार्जारि आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोन सानैखौ हारिमु बिलिफांखौ मेहेर गोनांसिन खालामनो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदोंमोन आरो बेनि नुथायफोरखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय।
Look